हाय गाइस खुलुमबाय बयखौबो स' दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव बरायबाय माने लोगोफोरा जों दिनै फैलायबाय बालाजि पार्कआव खनसे बेरायनो माने आगोलावबो खनसे फैखांबायमोन इयाव बेरायनो ओमफ्राय दिनैनि मोनसे ब्लगखौ नायबावदो आरो नोंथांमोना माने दाखालि बावैहाय जोङो फैनो होनना सानबाबो फैनो हायाखैमोन माने बिराद अखा हाबाय दं दा गुवाहाटीआव पार्कआ बिराद साफा नायनो हागोन आं पुरा मोजाङै डिटेल्सआव नोंसोरनो देखायगोन माने पार्कआ माबोरैहाय लोगोफोरजों नाया माने अख्रा खालामनानै थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय नैयाव ट्रफेक निखेट लिरना दोनदों माने थांनो स्टप लिरना दोनखाबाय नालाय थांथ'ला थांनानै बेकार ओरैनो प्रब्लेम खालामना माला थांनानै लागोन ओमफ्राय थांखांनायनि उनाव आरो जोंखौ जुदि हमना लाबनानै माबा मोनसे सोङोबा गतिके जों थाङियानो गाहाम जों आरोबाव मोनसे मोजां मोजां जायगा दंबावो बेखौ देखायगोन आं नोंसोरनो थांनानै पार्कआव बिबारखौ नायना ला दा गाइस माबायदि नुदों मा साफा नुदों बिबारखौ ओइबो मन्दिर माखाया स' आरोबाव दिन्थिनो गोनां बहुत जायगा दंबावो बेखिनियाल' नङा आं ओइखौ थांनानै देखायबावगोन नोंसोरनो दा भिडिअखौ लोगो हमसै ओजोंहाय थांनानै माने माबायदि गोथां जि साफा नुखादों ना इखिनिखौ बया साफा नुखादों स' माने जों जेथिया फार्स्ट टाइम दाखालि बावै जों जेब्ला इयाव फैदोंमोन ना नोंसोर आंनि ब्लगाव नायबानो जाबाय आं माने इखिनि एरियाखौ आं आंनि ब्लगाव देखायदोंमोन आं इखिनि जायगाखौ नायना नैबे बिफांनि मा बिफां होनो कृष्णचुरा बिफां ना मा होनो बे बिफांनि माने बिबार बाखाया बाराखैमोन बै समाव नाय बिबार बारनायजों ओरैबायदि साफा नुदों ओरैबायदि क्लिन नुदों ओरैहाय नायनो हागोन मन्दिरा पार्कआ ओइखिनियाव थाबोबाय बै नैखिनियाव इबो मोनसे पार्कआनो आरो इबो मोनसे पार्कआनो नायनो हागोन ओइयो बन्द' जाना दं दा नै मन्दिरा ओरैबायदि साफा जादों इखिनिया माने आगोल जों जेथिया फैदोंमोन माने टाइमाव बिबार गैयामोन आरो बिबारा बाराखैमोन दा नाय माबायदि साफा नुदों नायनो हागोन बिबार माखाया गोलैनानै ओरैनो माबा जाजोब्बायसो ओइयो मोनसे रेस्टुरेन्ट ओरैबो हाबनो होनाय नङा बायदि मोनदां ओरैहायबो इयाव गेट होना दोनदों मोनसे ओमफ्राय नैयो मोनसे इबो माने मामोन इबो मन्दिरानोमोन आंनि आन्दाजाव मन्दिरानो जानो हागौ बेखिनिखौ मार साफा नुदों आं माने माबोरै वाव नायबाय नायनो हागोन इबो माने मोनसे मन्दिरानो ओमफ्राय दा जोंखौ इयाव माने इसा हाबनो होनाय नङा आगोल हाबनो हायोमोन इखिनियाव नैबे स्टप लिरना दोनखादो इयाव जों थांनो हानाय नङा इयाव दा थांनानै फटकफोर खेबनो हागौमोन इखिनियाव इखिनिया सब बन्द'बो जायो माथाय मिथिया आरोना ओइ जंफारबा नुनाय बाथौ मन्दिर इयो स' लोगोफोर इखिजा जों थांथ'ला इखिजा माने आगोलाव इयाव इसा हाबनो हायोमोन दा माने हाबनो हाथ'ला इखिजा बन्द' लिरना दोनजोब्बाय नायनो हागोन होमबाबो इखिनि जायगाखौ आं देखायनो मार साफा ओरैहायबो हाबनाय नङा जोबोद गेट दङ मोनसे नै बिबार बारनायजों मार साफा नुदों नाय इखिनिखौ माबायदि नुदों गाइस नाया मानो मार साफा नुदों ना इखिनिखौ नै मा दंफां इयो पार्कआव मार साफा साफा बिफां दंलै स' लोगोफोर पार्कआव माने बिराद साफा साफा बिफां दंफां लाइफां दंसो आरो ना माने आंनि आवाजखौ बारा मोजां खोनानायबो नङाबो जानो हागौ नाय माबायदि मोनाबिलि टाइमाव बेरायनो बिराद मोजां जायो लोगोफोर इखिनियाव एकदम अखाबो गैया माने सान्दुंबो गैया खोलो खोलो बार बारनायजों बिराद हिट जायो आं आगोलावबो देखायखाबायमोन आं मन्दिरखौ होमबाबो मोजां दिनै नायबावदो खनसेखौ नायनो हागोन नागौनिया ओरै सानथ' ओरै बेरायनो मोजां नुदों ना पार्कखौ नायनाय माबायदि थ' लोगोफोर नाय मानसिफोरा मायाव जमा जिरायना दं नाया माने जोंनावसो रावबो गैया गार्लफ्रेन्डबो गैया बेरायनो फैबाय आरो ना सबसे माने लेथ्रासिन जानानै बेरायनो फैदों जों दिनै दंफां लाइफांखौ नाया माने माबोरै सारि बिबार माखाया नाय गाइस बिबार माखाया माबोरै फारि आरोबाव बानायबाय दंबावो नैयाव मन्दिर मोनसे बानायबाय दङ ओरैहाय लाइनाव आरो मन्दिर बानायबाय दङ ओमफ्राय नै लाइनावथ' मन्दिर दंखाजोबखायोआनो फारि गासिबावबो स' मन्दिरा इयो गेदेर जाबावनो हागौ उनाव लागै जिखिनि खालि जायगा दं दा इखौ माने मन्दिर नङाबा माबा मोनसे बेरायग्रा पार्क नङाबा माबा मोनसे केन्टिन बायदिसिना बानायबाय दङ उननि टाइमाव लागै मोजां जागोन गेदेरबो जागोन आरो नायनोबो मोजां जागोन आरो नेक्स्ट टाइम फैबावगोन जों इयाव मानसि माखाया दाबो माने दासो फैबाय दं मानसि माखाया दासो फैनो हमदों दाखोर मोनसे नुनाय नङा नोंसोर नायबाय ना दाखोर मोनसे नुनाय नङा पुरा साफा पुरा क्लिन मोनसेबो दाखोर गैया ओरैबायदि साफा नाया माने सोरगिदिं पुरा इयाव गारिखौ पार्क खालामना दोनजोबदों मानसिफोरा इयाव मोनसे रेस्टुरेन्ट दङ इयो रेस्टुरेन्टसो बायदि मोनदों जों थांगोन बैखिजा थांगोन जोङो जायखिजाया ओरै थांनानै नोंसोरनो दिन्थिबावनि मा नुयो माने बालाजि मन्दिराव ना लोगोफोर ओरैबायदि होननाय जायोदि माने जे कनसेप्ट फैबाय ना माने बेरायबाय थानो नागिरदों माने इबायदि साफा पार्क माने आं जेरावबो नुवाखैनो माने गुवाहाटीयाव स' नेक्स्ट टाइम आरो फैबावनाय जायोबा आरो फैनायाथ' फैबावखानांगोन इयाव ओरैनो माने फैनो मोजां मोनो आरोना जोङो
दा जोङो ओंखारलांनोसै लामाखैजा बारा गोबाव बेरायथ'ला माने अखाबो हाया होनदो मोनासिबो जाबाय टाइमा बया नुयोलै मिन्थिगोना पार्कआव बिदि दंफांखौ तामाम नुयो पार्कआव माने गासै आरो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आरो आङो नेक्स्ट टाइमाव आरो मोजां मोजां ब्लग लाबावगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो आंनि ब्लगखौ सापर्ट खालामदो थ' आं ब्लगखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन दिनैनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो थेंक इउ